Oh, no, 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 no. Abaro sejat tadi. नै बुरै आंनि लोगोनि लोगो बिमायंनि फिसालानि फिसाजोखौनो नायना होनोसै बिनो माने आफानि लोगोनि बिमायंनि फिसालानि फिसाजोनि फिसाजो अ बुजिबाय र' दे आफानि लोगोनि बिमायंनि फिसालानि फिसाजो आच्छा आं बुजियासै जायखिजाया हिनजाव गोदान मोनबानो जाबाय नुबा हरबाय आङो मलायाना 1 2 3 go बे देलायस्रिया राखावसिया Oh, no, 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 no. Guys, fैगासिनो फिल्मा एन्ड फिल्मनि नामानो जाबाय गाइस राखावसि माने गाइस बडि फानि जागोन आरो माने फानि एक्सट्रिमलि फानि जागोन गाइस फैगासिनो भिडिअ साननै सानथामनि उनाव ओमफ्राय गाबोन न'आव सबनाय गाइस फैगासिनो महाजारला पार्ट 4 आरोना थ' स्टे टिउन गाइस एन्ड स्टे टिउन खालामबाव जोंनि बे राखावसि फानि भिडिअखौ अके थ' जाय साबस्क्राइब खालामाखै स' दानो साबस्क्राइब खालामना लादो